खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 सेप्तेम्बर 2020 रबिबार बुहुमनाङैनो बेदर जानायनि सान। फैदो दिननि सानजौफुनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय दिगिलि गोजौ फरायसालिनि मोखाङाव थानाय गंसे गलायाव गेस सिलिन्डार बेरनानै खामजोबदों। सुनिबारनि हरनि 11 रिंगायाव गलायाव अर नांदोंमोन। बे अरावनो गलानि सिङाव थानाय गेस सिलिन्डारा बेरनानै साहा गलाया थेर बेथेर जाबाय। माने बेयो साहानि गलामोन। बे साहा गलायाव अर नांदोंमोन। बे अरनि गेजेरावनो गेस सिलिन्डाराव अर नांनानै गेसा बेरबाय। बिनि उनाव दखाना थेर बेथेर जाबाय आरो बे जाथायाव 1 लाख 2 लाखसो सम्पति खहा जाबाय होननानै गलादार फुल्ल बर'आ खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। जोबोद दुखुनांथाव। लोगोसे चिरां जिल्ला रानिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि दैगोदै गामिनि हायना बसुमतारिया गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। हायना बसुमतारिया 8 थाखोआव फरायगासिनो दंमोन। बे सासे उन्दै गथ'सासोमोन। नाथाय थांनाय हराव दिरुंजों आलायनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर' मानसिफ्रा दासान्दि बे बोसोराव बांसिनै थैगासिनो दङ। गोबां मानसिफोर थैबाय जोंनि बर'फोरनि। आरो मैयासो बे चिरां जिल्लानि रानिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय दैगोदै गामिनि हायना बसुमतारिया गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। नाथाय मा जानो थाखाय बे गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाखो बेखौ दासिमबो खौरां मोननाय जायाखै। जेब्ला खौरां मोनगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। जोबोद दुखुनांथाव खौरां। गुबुन फारसेथिं गाबोननिफ्राय 9 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम रायजोआव बेखेवसिगोन फरायसालि। सप्ता मोनसेयाव समबार, बुधबार आरो शुक्रबार बे दिनखालि 9 थाखोनि आरो 12 थाखोनि फरायसा आरो फरायसुलिफोरा फरायसालियाव फैनांगोन। बेनिनो मंगलबार, बिस्थिबार आरो सुनिबाराव 10 थाखो आरो 11 थाखोनि फरायसा आरो फरायसुलिफोरा फरायसालियाव फैनांगोन। फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 12 बाजिसिम जागोन। बेनि बांसिन जानाय नङा होननानै फोरमायदों। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नेभियाव साख्रि मावग्रा धनन्जय अर'राया जाहाजनिफ्राय गोमादों। दासिम न'खरनि मानसिफ्रा रावनिफ्रायबो गावनि फिसालाखौ नागिरनायाव मदद मोनाखै। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय नेभिनि फौजि धनन्जय अर'रा। गोमाखांनानैबो न'खरनि बिमा बिफानो रावबो खौरां हराखैमोन। सानथामसो उनावसो ससियेल मिडियानि गेजेराव फिसाला गोमानाय खौरांखौ न'खरनि मानसिफ्रा मिथिदों होननानै ITआव फोरमायदों। IT माने इन्डिया टुडे। लोगोसे उत्तर प्रदेश सरकारा चाइना हादोरनि गासैबो मुवा बेसाद जेरै टिभि, मबाइल गासैखौबो गावसोरनि रायजोआव बैकट खालामनो थांखि लाबाय आरो बे थांखिखौ मावफुंनाय जासिगोन। जोबोर मोजां थांखि लादों उत्तर प्रदेश सरकारा। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर सुब्रमनियम जयशंकरनि बिमाया दिनै जोबथा हां बोबाय एबा थैबाय। आरो बे खौरांखौ डक्टर सुब्रमनियमा गावनो टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। लोगोफोर, दिनैनि सानजौफुनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे फिसा भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय।